आंखौ जोबोद मोजां मोनोना दानसोरां बेसेबां बुरजा आं नोंखौ मोजां मोननाया लैथोनिख्रुइबो थौसिन आरो बै अख्रांनिख्रुइबो जौसिन आं दि नोंखौ बेसे मोजां मोनो आं गावखौनो सानस' हाया जेरै अख्रांनि हाथरखिखौ सानख' हाया नङा होमब्ला आं नोंखौ बिखा बिख्ले गोरबो सिंनिफ्राय मोजां मोनो रुमबां दानसोरां ओइ दानसोरां मा जाखो बायगुरा दानसोरां मा जाखो दानसोरां आंनि आथिङा माबा जाबाय आं थाबायनो हाला अन्नानै आंखौ बारदोना नों मेंबाय दानसोरां मेंबाय नों मेंबायबा आंनि आथिं सानायाबो हामबाय बिदिब्ला नों थगायदोंसो आरो नोंखौ गन्थं मेगन रिजि हाथाय मानो एसे मोजां मोनो नोंनि फान्दां बिखा सेरे जानजि खानाय मानो एसे गोसो बोयो नोंनि मोखां गन्थं मेगन रिजि हाथाय नोंनि फान्दां बिखा सेरे जानजि खानाय मोदायजोसो फैदों नामा सोरगोनिफ्राय सिख्रि सिख्लासो फैदों नामा अरननिफ्राय मोदायजोसो फैदों नामा सोरगोनिफ्राय सिख्रि सिख्लासो फैदों नामा अरननिफ्राय नोंनि
गन्थं मेगन रिजि हाथा नोंनि फान्दां बिखा सेर जानजि खाना रुजुजाथाव नङा नोंजों आंदि नोंनि महर मोखाङाव मोनथिया मानो गोसोआ बोरो मोननो आं नोंखौ हास्थायनाया रुजुजाथाव नङा नोंजों आंदि नोंनि महर मोखाङाव मोनथिया मानो गोसोआ बोरो मोननो आं नोंखौ हास्थायनाया गावनिथ' खालामनानै खेबसे आंखौ बुजिगोन नों अननाय आंनि बेसे गोथौ गावनिथ' खालामनानै खेबसे आंखौ बुजिगोन नों अननाय आंनि बेसे गोथौ दानो दङ दानो गैया नुफा माफा साया माया सिमाङाव दाफै फै नों मोगथां जानानै फै नों मोगथां जानानै ओ नोंनि मोखां गन्थं मेगन रिजि हाथाय मानो एसे मोजां मोनो नोंनि फान्दां बिखा सेर जानजि खानाय मानो एसे गोसो बोयो नोंनि मोखां गन्थं मेगन रिजि हाथाय नोंनि फान्दां बिखा सेर जानजि खानाय आं दिल्लीयाव थाङोबा नों आफामोनजों गोरोबनानै थादो बेयावनो आंखौ गारनानै सरकारनि माइरं जानानै थाङाबालाय बोरै जानो दे बिदिब्ला आं जमनखौ बुंहरसै बेयाव गेजेर गेजेर फैनानै खबर लाथोंसै फनथ' दंखायोआनो नाथाय बिहामजोआ बोरै सोलाय सोल' जाखो फिसा बोथोरजों लोगोसे नाथाय रैसुमिनि बिमा बिफाया एसेबां रांखावरि खरसा खालामनायनि उनाव बोरै जाखो रावनिबो हाबानि खरसाया ओरैनो थाङाखै आफा माब्लाबानो रैसुमियाबो गावनि मोजां मोननाय सेंग्राजों हाबा जालांबाय आफा न'खरा बेसेबा खुसि दे थांनाय बाथ्राखौलाय मानोथो गोसोखांबावदों
फै बिहामजो न' सिङाव मालै आदा मोजांथारलै माथो बाजै गोदाना बोरै बोरै सायख'ना मोनबोयोब्रा नोंथांमोनाबो पेसेन्ट लाबोदों नामा? औ लाबोदों। आंबो सासे पेसेन्ट लाबोदों। नंगौ? नोंथांमोना जिरायथ' दै आं नायना फैनि। नोंथांमोननि खाफाला जोबोद मोजां सानै हिनजावसा जावजा जोनोम जाबाय। नंगौ नामा? औ। हाय गसाइ जोंनि खाफाला एसे मोजां फंबाय। आदा सानै गथ' जोनोम जाबाय। नों गाज्रि मोनाब्ला आं बिसोर फिसा सानैनि मुंखौ दोननोसै फंबाय। बुं आदा बुं। दिनैनिफ्राय बिसोर फिसा सानैनि मुङा जागोन सना माइनाव। सना माइनाव जोबोद मोजां मुं आदा जोबोद मोजां। सना माइनाव नै ओरैसा फेन नायदो गथ'आ मोजाङै आखाया ओरै ला बेवहाय एसे मोजां मोनबायना? रैसुमै जोंनि आदाया बिसोर सानैनि मुंखौ दोनखाबाय सना आरो माइनाव। औ सना आरो माइनाव। सना आरो माइनावा जोनोम जानाय लोगो लोगो नोंसिनि न'खराव बेसे खुसि सफैबाय। नोंनि रेलवे साख्रिनि एपइन्टमेन्ट लेटारानो लादो दानसोरां। आदा नोंसोर गाज्रि मोनाब्ला रैसुमैया फंसे बाथ्रा बुंनो सानदोंमोन। मा फंसेलै बेवाय? रोजा बार बुं खौथिबार बुं थेवबो आं नोंनि बाथ्राखौ खोनासंगोन। जोनोमाव आं सासेल' बेवाय आरो सासेल' बिब' मोनबाय। नोंसोरनि अननायावनो आं दिनै खुसिनि लैथोआव गब'नानै दं बेवाय। आं नोंसोरनो मा होबावनो? आंहा नोंसोरनो होनो गोनां गोबां दाहार जानानै दं। आं दिनै बे दाहारखौ सुख'गोन। नों मा बुंनो सानदों बिनानाव? जोंनि फिसा माने नोंसोरनिबो फिसा बाजै ओंखायनो फंबाय जोंनि फिसा सनाखौ नोंसोरनो होनोसै आं बेवाय। दिनैनिफ्राय सनाया नोंसोरनि फिसा। बेवाय जारिमिनाव गैयै जाथायखौ नों दिनै जाहोथारबाय। जारिमिनाव गैयाब्लाबो सना माइनाव मुंनि लिरबिदाङाव रोखा जाना थासिगोन बाजै। फंबाय रैसुमैया बेवहायनो गथायबाय। थामहिनबा मावसोमनो जानो हाया बियो। बिदिया बोरै जानो? बबे जारिमिनाव लिरनाय दं बिदियालाय? सोरबा बुंनो हागोन? गैया गैया गोदोनि जारिमिनावबो खोनायाखै आं।
दानि जारिमिनावबो गैया मावसोम खायदा खालामनानै नों आंनि फिसाजोखौबो बेवाइ खालामबाय आंखौ लासैसो खालामदों थेवबो आंहा अरजालामोन जा जाबाय जालांबाय थांबाय बियो दा नों आंनि फिसाजोखौबो खायदा खालामनानै फिसाजो खालामना लाबाय बे खेबाव आं सहायनानै थानाय नङा आफा खिथेर लाथारगोन आं बिनि सायाव आदै जमुना रैसुमै आरो माइनावखौ लानानै साख्रियाव थांबायनो बेनो जों देरहानाय खाबु आफा बारसोम फिसा जायखिजाया राहाजों फिसौजो सनाखौ मावसोमनि आखाइनिफ्राय एखे लाना फैथारनांगोन नाथाय हुसेर आफा जिबौआ थैथों लावथिया बायथों बे खामानिनि थाखाय आदैनि अनेकसो बाहायनांगोन नोंसोरो माब्रै मावो मावनानै मुथ'ते लाबोफिनथारनांगोन माइनाव पापा माइनाव नोंमाया मा खालामदों आइया माबा संबाय थाथों पापा नंगौ नामा दालाय मबाइलनि जुग फन हरनो दाबाव दे बेवाय जों नोंसोरनि मोजां गाज्रि खौरां सानफ्रोमबो नेनानै थाबाय थागोन सैथो आगानजों सोलि बेवाय गसाया अराय बोर सारस्रिबाय थागोन मुलुगाव सैथोआनो जै रैसुमै बाय गरा आं हाबोमोनखौ गोसोखांदों बिदि बागदाव होनांगौ जाबाय जाम्बिया बेखौनो बागदावलायदों माइनाव बिफा मा आं आबोमोनखौ जोबोद गोसोखांदों जेबो जाया दे नोंजोंबा मा जागोन बेवाइखौनो सामफ्रोमबो गोसोखांबाय थायो बेवाइखौ गोसोखाङाब्ला आं सोरखौ गोसोखांनो जाम्बि जाय बेवाइया फंबायजों साख्रियाव थांनायनि आगोल आंनो भारा मारिना जाथों होननानै मारुति कार गंसे बायनानै होबाय बेबायदि बेवाइखौ गोसोखाङाब्ला आं सोरखौ गोसोखांनो मेगनजों नुवाब्ला गोसोजों बावनो बेसे गोबाव बिफा जाम्बि बेफोर गोदो खन्थाइगिरिफोरनिसो रावमोन दानि जुगा मबाइलनि जुग खोनायाखै मबाइलजों माबायदि गोसो थोलायना हाबा जादों आन्दायलाबायदों दे सना खनसे थांदो दे आइ सना खोनासं आंहा दिनै डबल भारा दं दै गोबाव जानो हागौ नों सनाखौ लाना फै दे नाम्बारा बेनोलै नायनो लुबैनानै थानो हाथारिनि फैनाय जाबाय फिसा थांनाय बाथ्राफोरखौ ज्राब दोनदो बिनानाव गावनिया गावनिखा रावबो मालायनि नङा माइनाव बिफाया दिल्लीयाव थांदों आदा हप्तासेसो गोबाव जागोन आयौ हाबाब बिजामादैखौ फन खालामग्रोनानै लानांगौमोन फन खालामग्रोनानै लायिया जोंनाबो गोरोन्थि जाबाय नंगौथ' बिजामादै फिसा गैयियावसो जोंबो फैफ्लांगारबाय अरजाया आदै माइनाव बिफाया मालाबानिफ्रायनो बुंखाबाय थादोंमोन आइमोनखौ लाबोनानै ज' सावरायलायनो दे होमबा नोंसोर जिरायथ' आं साहा फुदुंनि जागोन दे फिसौजोखौ एसे नायनानै फैयिनि आबै मा गेलेदों मानैसो मा खौरां आं जेबो खिन्थाया ए
आबैनि खबरा खिन्थायास' बैनिया थाब फैयाब्ला आइखौनो गालांथ'नोसै आं। मोजाङानो जाबाय दे आदा आं सना बिमा आब'खौसो लेंहरनो नागिरदोंमोन जिरायथ' होमब्ला नायगोन आं बेखौ बोरै सना बिमा जानो हायो बियो। सिन्था दा खालामदै बारसोम फिसा आं दं बे बाराव जों देरहाथारनांगोन। औ मिथिबाय देरहाथारनांगोन आयै मोजाङै खिन्थु गया जादो आदा होमबा ओंखामा जालांदो। नांला बिनानाव जों जाला जोंहा दाबसे जायगायाव खामानि दंबावो। जालायला दे थांथोंसै आथुर जाबाय दे थादो दे सिन्था गैयालै बारसोम फिसा जाथारबाय जोंनि साननाया। मा आबैया पापा गेदेरनि सावगारिखौ हायाव बोख्लायना दोनदोंमोन आंसो खनना लाबोबाय। आयै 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 मा जाखो फिसा नों मानो बेवाइनि फट'खौ हायाव बोख्लायनानै दोननाय? गथ' गथाय गैयि मानसिनि मोखांखौ फुङावनो सिखारनानै नुब्ला लुगु जायो फिसा। नों गोरोन्थि सानदों आयै जोंहा जेरै माइनाव मुंनि सासे फिसा हिन्जाव दं बिसोरहाबो सना मुंनि सासे फिसा हिन्जाव दं। सैथोखौ लाखोमानो दानाजा। आयै आबैखौ थाब थांनो हो आबैया मोजां नङा। हामा माइनाव नोंनि आबैसो बियो। आयै मैया सासे बोराया आंखौ स्कुलाव लोगो हमनानै मेथाइ जाहोदों। बे बुंदों माथो आं नोंसोरनि नंगुबै फिसाजो नङानो। सना आं आंकोल मोननिसोनो। बोराया मानो बिदि बुंदों आयै नों मिथिगौ ना? दाबायदियाव आंकोला आंखौ लांनो थाङा आयै। आयै नोंसोर आंखौ हगारनो मोनला हगारब्ला आं गाबबाय थागोन। आयै बोरायखौ लोगो मोनब्ला आं अन्थाइजों खुबैगोन। बोराया मोजां नङा बियो आंखौ मानो बिदि बुंदों आयै। हामा सना गेदेर मानसिखौ बिदि दा खालाम। देवानि फंबाय बेयावनो जिरायनोसै नामा दसे? दे जागोन दे बेयावनो जागोन दे। मोजांथारलै जायगाया। बोरै जाखोलै आदा जोंहा रैसुमै फिसाया? सिन्था दाखालाम फंबाय अन्थाइखौ हुनानै जामहोनायाव जेसेबां सम नांगौ मानसिखौ बुरखायनानै गोसो सोलायहोनायाव इसिबां सम नाङा। थेवबोलै आदा हरै जमुना बाथ्राखौ मिथियोब्ला बोरैबा जागोन नामा? सिबाया बिदा बिबाजैनि बाथ्राखौनो दाननो हाया। बे समावनो समलै आदा
मिथिबाय आदा खाबु मोननायावनो लांदां जायगाखौ सुफुंनाया गाहाम जागोन नामा लांदां जायगा माने हाबाब आदा ओरै जमुना दिल्लीयाव थांना थाहैयाखै होनब्ला कल'निया दा खालि जाना दङ बिजामादैया दिल्लीयाव थांना थाहैनायगोनथ' बिखुमजोआ फिसाजो न'आव थांना थाहैनो हादों बेखौनो बुंदों नोङो फिल आप द ब्लेंक्स नङाब्लालाय बोरैथ' थांनो हागौमोन बिलाय नोंबो हायामोन रोंगौलै नोङो बाथ्राखौ बुंनो नों सिन्था दा खालामलै आदा खायदा बोरायखौ आं बाहायगासिनो दं देलै फंबाय दे नोंनि सायावनोसै देरहाथारनांगोन देरहाथारनांगोन थ' फंबाय थांदिनि थ' एसे गोजोनबो मोनबाय थ' देरहाथारनांगोन जों देरहाथारगोन फंबाय नोंनि सायावनो जागोन सिन्था गैया एसे गोसा गोसा बुंहाय फिसाजो रैसुमैया खोनानाय मा खालामनोलै बाजै जोंहा सना आबैया ओरैनो मोनजाया मोनला गोदाव सोराव ओरैनो फुङावनो स्कुलाव थांनो गोनां जायो उन्दै गथ' गाबखागोन गेदेर मानसियानो मोनजायाबा ख्लाव ख्लाव जायो आरो बिनि सायाव उन्दै गथ' मोनजायाबा गाबखागोन दाखालिबो मालाय गथ'आ मेथाइ जाबाय दंमोन जोंहा आबै सनाया गाबबायसो दङमोन बोरैबा नुहुरसननानै आङो स्लाइस मोनसे बिस्कुट पेकेटसे हैनायखायसो आबैया सिरि लासै लासै बुंहाय आगै आंनि फिसाजोआ खोनाबा दुखु मोनगोन दुखु मोननानै मा जानोलै बाजै जोंहा फिसा हिन्जावा गावनि गथ'खौ मालायनाव गथायना होनायानो फाब आं खोनानाय बायदिब्ला सना आबैखौ बिसोरो फिसा गदाय बायदिसो खालामोनो सानफ्रामबो इसे दायावनो रायोबो बुयोबोनो आं दुखु मोनोलै बाजै आयौ मायबा जाबाय आयो माबोरै गोलैखो फिसा मा जाखो नुदोंना आं नोंखौ दहायनो बुंखादोंमोन गोसा गोसा रायलायनाङा होननानै आंनिया गोसोआ साफालै बाजै मायबा मोनसे गाज्रि बाथ्रा खोनाब्ला बेखौ ब्राव ब्राव बुंफ्लाङो बाथ्राखौनो लाखिनो हाया फिसा दुखु दा खालामसै नों सना आबैखौल' न'आव लाबोफिननो नाजादो बेवाइ एबा बिब' होननानै बिसोरखौ अनबाय थानानै मा जानो नोंहा बिसोर नोंखौ अनाब्ला र'आदै नोंसोर जिरायथ' आं साहा गोदान फुदुंना नाङा लायनि फिसा नाङा आं नोंनि दुखुखौ नुनानैनो साहा लोंनाय बायदि मोनखाबाय फिसा थादो आं थांदोनि मानो लाखिनोखो नों आदै बै ना बोनबाय थानाय साथाम गथ'नि गेजेराव सासे गथ' आंनो हमना लाना फै हागोन ना हाया हानायाथ' हागोनलै नाथाय उनाव मिथिगोनलै थां ओइ फै थां थुलै थु खिन्थु मोजाङै गथ'फ्रा खारनो मोननाय नङा राखेब जालामला नङा हमथारनांगौ जागोन नोंसोर सानैबो बेखौ खारनो मोना नोंसोर हेलौ बाजै आगै मा नै खोनासं खालाम
मा बुंदों फिसौजो सनाया गाबगासिनो दं मा खालामबावनो सना आबैया स्कुलावनो हारसिं गाबगासिनो दं मालाय लोगोफोरा थांजोब्बाय गथ'खौ माथो रावबो लांफैयाखिसै न'खरनि मानसियानो दा हारसिंनो गाबबाय दं सिबाया नै खोनानाय दाबो लांफैयाखै नामा आयो फिसौजो सनाया अन्थाव बाथावनो फिसौजो सनाय नै गाबगासिनो दङ रायज्लाय बारसोम नोंनाव रायज्लाय हेलौ खोनाबायना बिनानाव जों बुरखायनो हाला आं अन्थाव बाथाव मोनथारबाय जों गुमै गंगानि न'आवनो थांनानै दोननानै फैनोसै थुदो जाबाय गाबनांला नोंखौ जों फिल्म शुटिंसो खालामदोंलै इन्टारभिउसो लादों एक्टर खालामगोन नोंखौ एक्टर नैबे 20 रांखौ लांनानै नों चकलेट जाहैदो दे रावनोबो दा खोन्था दे नोंनो बेबायदिनो फैसा होबाय थागोन दे नोंसोर चकलेट जालायबानो जाबाय दे रावनोबो दा खोन्था खिन्थु ओइ लोगोफोर फैदो रावनोबो दा खोन्था फै जाथारबायलै बारसो नै रोंथारगौलै नोङो दा खायदा बोरायखौ औ खायदा बोराय बाहायनांगौलै गाबनानै मा जानो फिसा दा आबै सनाखौ लाबोफिननायनिसो जों राहा लानांगौ आं सहायनो हाला आयै नों फनाव बेवाइफोरनो खिन्थाहरदो सनाखौ जोंनावनो दोनफैथोंसै गोरा राव दा बुंहर आयै बेवाइफोरा दुखु मोनगोन खोनासं फिसा रैसुमैया आबै सनाखौ गोसोखांनानै सानफ्रामबो गाबबाय थायो आं बेखौ हाजासे बुरखायबाय थेवबो खोनासङा गोसोखांनाया बारानिफ्राय बारासो जाबाय मैयाबो दिनैबो ओंखाम जायाखै नों फिसौजो सनाखौ लाबोफिनदो फिसा नङाब्ला फाब नांगोन बारसि मा जाखो बारसि मा जाखो मा जाखो आयै मा जादोंमोन बारसि रैसुमै बिमा मादैया दा बावैसो फनाव बुंहरदों रैसुमैया सानफ्रोमबो सनाखौ गोसोखांनानै गाबबाय थायोनो मा एखनब्ला बियो सनाखौ गोसोखांनानै ओंखामखौनो जायानो बिदिब्ला बेवाइया सनाखौ लिंहरदों औ लिंहरदों गावनि असे फिसाखौ रावबो गारनो हाया बिफा जोङो सनाखौ दोनैनांगोन आं नोंनि असे बिमा नङा सना
रैसुमै मादैयासो नोंनि असे बिमा। नोंसोर आंखौ थगायदों आयै। नोंसोरनो आंनि बिमा बिफा। बिदि दा बुं सना, नों थाङाब्ला नोमाया गाबै गाबै थैलांगोन। गुबुना थैबा थैथों आयै, नोंसोरल' दा थै। पापा सोना बिफा, सनाखौ नों न'आव दोननानै फैथां। सनाखौ आं मा बिखाजों दोनैनो आं बारसि जाय फिसाखौ आं उन्दैनिफ्राय दाव दाव अननानै फेदेरबोबाय फोलावबोबाय, बेबादि सनाखौ आं मा बिखाजों दोनैनो। दोनैयाबा रैसुमै बिनानावा दुखु मोनगोन। दुखु मोनथों, दुखु मोननाय खामानिखौ सोर मावदों? बेवायासो मावदों। फिसा गैया होननानै जोंनो सोर होलांदोंमोन? गावसो होलांदोंमोन। नाथाय दिनै मानो नागिरदों? आंनि बिखाया दिनै थेर बेथेर गावनो मारसि। सोना सना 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 आंनि आइ सना सना आंनि आइ सना मानो थाङा? मानो थाङा? मानो थाङा? मानो थाङा? अरायबो सिबिबाय थागोन आफा बोराइ बाथौ, अरायबो खुलुमबाय थागोन आफा बोराइ बाथौ। सोरजिगिरि आफा राहागिरि आफा निदाननि समाव नायफिनहरदों आफा जिउनि राहागिरि। सोरजिगिरि आफा राहागिरि आफा निदाननि समाव नायफिनहरदों आफा जिउनि राहागिरि। अरायबो सिबिबाय थागोन आफा
थाबाय थागोन सना मा जादों आदा सनाया दिनै आंखौ मानो गिदों सनाखौ जों हाजासे बुरखाबि फंबाय थेवबो सनाया थांनो नागिरा नों लांनो फैदों मोजाङानो जादों नोंनि फिसा सनाखौ नाथाय आं मानो लांनो आदा बाह फंबाय नों बिदाजों दिनै फावथिना गेलेनोबो रोंबाय दिल्ली बम्बाइआव थाहैनो फंबायथ' रोंखागोन आंथ' जाम्बा मानसि फंबाय नाथाय नोंनि बेबायदि फाव गेलेनायखौ आं बोरै हमदांनो हानो फंबाय नों मा बुंनो सानदों आदा आं जेबोखौनो बुजि मोनाखै मा जादों आंकोल आं नोंजों थाङा आंखौ दालां मा रैसुमिया सनाखौ गावनि फिसा होनना लिंहरदों नामा न बियो माब्लाबाबो जानो हाया नोंसोर फोथाया दा आंखौ सनाया नोंसोरनिसो फिसा हिन्जाव नोंसोरनि बिखानिफ्राय आं सनाखौ बोखारना लांनो हाया रुमाव हाबैयालासिनो आं दिल्लीनिफ्राय नोंसोरनि मोजां गाज्रि खौरां लानो फैदोंमोन रैसुमिया नोंसोरनिख्रुइ देरसिन नङा आदा नोंसोरसो आंनि सोरां दिन्थिगिरि सना अरायनि थाखायनो आंनि आंगो फिसा औ सना आं नोंनि आंकोलसो आं नोंनि बिफा नङा नै बेखौ ला सना थादो दे माइनाव बोरै मोजाङै फरायगासिनो दङ ना माइनाव ओ पापा आया पापा गेदेरमोननि आबो सनाखौ आदा आरो बाजैमोनखौ खौरां लाबाय दङ नङासै सनाखौ दोनफैनो गोनांमोन फैयाखै माथो दाखालिनो बुंहरखादोंमोन आङो नोमबाजैखौ सनाखौ दोनफै होननानै हाजारब्लाबो बिमाजों थानाय बायदि जाया गावनि बिमा बिफाजों थायाखै सोरजों थादों बिलाय मोदायजों थादों बेखौथ' बयबो मिथिखागौना सनायाथ' नोंनिनो फिसा ओइ बुरिफोर बांद्राय दा बुं नोङो सनाया आदा बाजैनिसो फिसा आंनि फिसा नङा गावनि असे फिसाबालाय मानोथो साया खालामो सानफ्रोमबो सनाखौ रैसुमै सोर बुंदों सनाया आदा बाजैनि फिसा नङा होननानै सोर बुंनो हागौ साया खालामो होननानै सोर बुंदों हमना लाबो आंनो दिनै गासैबो बाथ्राखौ आंनो फोरमान होनांगोन सोर बुंदों बेफोरखौ न'आव फैनायनि सिगां आदा बाजैमोनहा हाबैग्रोदोंमोन आं मानोथो हाबफैनांगौ मालाय न'आवलाय ओइ सिरिथा नोङो नोंनि हांख्रायनायाव सनाखौ आदा बाजैमोनहा गाबै बुजायदोंमोन जोंनाव दोनफैनो थाखाय सनाया रुखु गाबदोंमोन आदाया बुंदोंमोन सना नों आंनि फिसा नङा आंकोलासो नोंनि बिफा सनाया बुंदोंमोन आफा नोंसोरनि अनगा आंहा रावबो बिमा बिफा गैया नोंसोरनो आंनि बिमा बिफा जिउनि सोरां लामा नोंसोर आंखौ गुबुनाव दादोनहर नोंसोरनि मोखां नुवाब्ला आं बोरै थानो खाराव माराव बाथौ खुलुमदोंमोन आरज गाबदोंमोन सना फिसाया आंखौ बुंदोंमोन आंकोल आंखौ दालां आं नोंनि फिसा नङा आं थाङा गथ'खौ बुंनो फोरोंखादों नालाय बेखायनो गथ'आ बुंखागोन ओइ नों आंनि हिनजाव नङा बिखुमजोसो गोनां जायोबा रैसुमिया फिननाय होगोन नों होनाङा ओंखारलां नों दानो आंनि न'निफ्राय माइनाव बिफा आंखौ बे खेबसे दायनि थाखाय निमाहा होदो नोंहा जेबो दाय गैया रैसुमै नुबाय रैसुमै बिजामादैया माबायदि होखारदों आंखौ आंबो बुंदों आयै नों दानो बे न'निफ्राय ओंखारलां नां आंनो नोंसोरबायदि बिमा बिफाखौ नोंसोरबायदि बिमा बिफाया फिसाफोरनि खर' मेलेम जाग्रासो आबै नों मामरथां नों जोंनि न'आव थानाङा नों थुआव सोलिसै
अनबाय थानांगोन अनगोन सना अनबाय थागोन आं मिथिनायाव नोंनि नोंजामादै गेदेरा सना आबैखौ दोनहैसिगोननो नोंसाजोनि रुमाव हामथारबाय फंबाय हामथारबाय बेफोरथ' नोंनि खायदा बोरायनिनो खायदाथार लुबैसुला साला बियो फंबायनि फिसाखौ गावनि फिसा होनना खांग्रा बियो खांबावथों साला बे दानिया औ आदा खांबावथों साला सांग्रेमानि बंस हौवायासो गैयामोन ना हिनजावासो गैयामोन ब्रा जायखिया सोरबा सासेया गैया आरोलै फंबाय बेथ' रैसुमै बिमासो मानो फैखो बेलाय गासिबो फैमाल बिफा जों साननाया जेबो जायाखैसै मा खालामबावनो बिजामादैयाथ' इसेबो मानिया बिमा बिफाया एंगारना होब्लाबो आं बेखौ एंगारनो हाया दरखारबा आं बेखौ न'आव लाबोगोन आंहाबो बिनि सायाव मोन्थाय दङ आं बिनि बिबौ आं हले बोरैबा गिस्रोमस्रोमसो मोनबायलै आदा बिसोरनि बंसफ्रा आंनि सायावसो माबा खिथेर लागोन नामाब्रा नों जेबो गिनाङा फंबाय आं दङ ओइ फंबाय स्कुल हगारबाय नामा दहायनो हगारबाय स्कुला बन्द जाबायथ' आरो फरायसाफ्रा दहायनो थांजोबबाय नंगौ औ हेलौ बिमा मा जाखो सनाया फरायसालियाव गैया मा सनाया गैया ओहो गोबाव जाबायनो दहायनो एंगार हरजोबदों जौमोननियाव सोंहरनायसाय जौमोनासो लांदों नामा औ र' आं सोंहरनायनि जौमोननियाव दै बिदिब्ला बुं आदा जौमोन फंबाय सनाखौ नों लांफैदों नामा मा सनाया स्कुलाव गैयाथ' दहायनो स्कुलाव गारदों सनाया स्कुलाव गैया औ आं नायफैबाय गोबाव जाबाय हो आच्छा फंबाय नों दानो दानसोरांखौ फन हर फनाव खिन्थाहर एसपिआ थाबैनो इनचार्जखौ बुंहरथों औ दानसोराङा सासे मोजां एसपि लोगो दं आं बेखौ फन हरना नायनि र' नों सिन्था खालामनाङा दानसोरां जोंहा सनाया स्कुलाव गैयानो नोंहाथ' सासे मोजां एसपि लोगो दङ ना बिथांखौ लोगो हमनानै बाथ्राखौ एसे मोजाङै बुजायना हो जेरैखि जाया सनाखौ दिहुनथारनांगोन
सार सना फिसानि माबाफोर खौरां मोनबाय नामा दा सम गैया गाबोननिफ्राय नाजागोन सम जायाखै नोंथाङा माब्ला नागिरगोन साथाब आं मिथिगौ नोंथांमोना रां होब्लासो सिखावखौ हमो रां गैयाब्ला हमा साथाब बियो गथ' गोमानायनि रिपर्ट होफैदों जोंहा दिनै सम गैया गाबोननिफ्राय नाजागोन बे जाहैबाय जोंनि न'निनो मानसि आं बे गथ' गोमानाय केसखौ साननै सानथाम आवगायावनो मिथिदोंमोन दिनैसिमबो मानो गथ'खौ नागिराखै नोंथाङा प्लिज बे केसखौ सिरियासलि लादो गथ'नि थाखायनो न'खरा आलाय सिलाय जानानै दं नोंथाङा सिखावखौ थाबैनो हमनांगौ आंखौ अर्डार होनो नोंथाङा सोर आंथ' उन्दै मानसि हेल' एसपि बसुमतारी एसे ब्रह्मजों सावरायनायसाय हेल' खुलुमबाय सार अके सार अके सार जागोन सार नोंथाङा गाज्रि दा मोनसै आं बे साननैसोआवनो सिखावखौ हमनानै बे केसखौ सल्भ खालामसै थेंक इउ थुदो सिन्था दा खालामा दा सिखावखौ जों हमना मोनथारगोन दा नोंसोर न'आव थांदो आंबो थांनोसै थुबारसि थांदोनि थांनोसै दे फंबाय दे थांदो दे सना फिसा नों आंखौ निमाहा होदो आं नोंनि असे बिमा जानानैबो आंनि गोसो गोरबोआव नोंखौ बजबना लानो हायाखिसै आय' फिसा हिन्जाव आबै सनानि थाखायनो गोबां दुखु सहायनांबाय नों बिफायाबो बिफा दे गावनि फिसाखौनो मालायनो हरनो हालायनाय आदै सनाया अबाव दङ नों एसे खौरां लादो आदै लागोन फिसा लागोन बिनिखायनोथ' नोमा नोम्फाया आंखौ नोंनिसिम थिनहरदों नोंनि हौवाया नोंनि बिमा बिफाखौ नायनो हाया नालाय सिबाय बिसोरबो नोंनि थाखायनो दुखु खालामगासिनो दं आंनि बायदिब्लाथ' सिखावा रावबो नङा फिसा नोंनि बेवाइफोरानो जाथारगोन बिसोर नोंसोरखौ लाबोफिनजानो गिनानै सना आबैखौ बबेयावबा दोनखोमा हैथारदों नोंसोरखौ गाज्रि मोनगोन साननानै सोरखौबा खावदों होननानै बुंबाय दं गैयाथाय गैया बिसोरखौनो जालदाब खोख्लैनाया गाहाम ओइ पापि बोराय नों आंनि पापा गेदेरखौ बिदि मानो बुंदों आं नोंखौनो बुगोन माइनाव हामा थांदो आदै नों दा माइनाव बिफाया नुफैबा रागा जोंगोन जावायसोखौ माबा मोनसे बुंनानै बुरखायदो फिसा एइबाराव जों देरहाथारनांगोन थादो फिसा थादो ओइ बोराय रथ'लाय ओइ बोराय रथ'लाय आंखौ बुंदों नोंखौनो बुंदों आं नोंनि बिहावसोलै आं नोंनि बिहाव नङासै नों आंखौ सिनायाखै फिसा सिनायदों नों सासे गाज्रि मानसि मालायनि थगायना जाग्रा मालायनि मोजांखौ नायनो हायि थगायसुला बुं सनाखौ सोर लांदों आं मिथिगौ फिसा सनाखौ नों दा मावसोमनानै लाना थांथारदों बुं सनाखौ सोर लांदों बुं नों आंखौ सोबाखै फिसा मानो सोबाखै फिसा बुं
Sonaखौ सोलांदों बुं खिन्था खिन्था खोथागोन फिसा खोथागोन नों आंनि उन फै आंनि उन थौ नों गसाइखौ सिबियो ना बासि नों गसाइखौ सिबियो नंखाय बे मुलुगाव गसाइ गैया गसाइनि खारिखौ नेनबाय दोन दिनै बुफायजोबगोन आं नों आंनो गसाइ बुफायजोबगोन आं हगार मोना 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 बिफा मोना हगार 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 गैया बे मुलुगाव गसाइ गैया बे मुलुगाव मोजां गाज्रि बिजिरग्रा सासेल' गेदेमा दं बिफा बे जाबाय गसाइ बे मानसिखौ आनजादसो नायो नंखाय बेफोर गासिबो नंखाय मा औ औ मोनबाय नामा अ येस मा हाजोआव दोनहैदों बिदिब्ला गुबै खौरांखौ मोनबाय नङासै औ नंगौ नंगौ फंबाय नों बुंनाय बाथ्राया थार बे मुलुगाव गसाइ दं गसाइ थानायखायनो आं दिनै गावनि गोमानाय फिसानि थार गुमुरखौ मोनफिनबाय दङ बिफा नों मानो फोथाया बुं आंकोला नोंनि बाबा नंगौना नङा नङा आंकोला आंनि बाबा बुं आंकोला नोंनि बाबा नङाबा नोंखौ थिखांनानै गारहरगोन एखे गारहरगोन बुं बुं आलापनि रायजो
दाबो मिथिया आंखौला नोंनि बाबासो है है हरनांगौ लोगो हा Kenapa pergi? Uncle. Ansi. Ada, nैबेयाव फैनाया दानसोरांसोमोन गुसु नोंसोर जोंनि सनानि संसारखौ सिलिंखार खालामदों नोंसोर इनाय अनागारि फान्दायसुला जिबौ गांसे हमजानानै फिसाजोनि मेहेर गोनां गोदै संसाराव बिस लुनानै होदों अरनो हमदों नोंसोर आंगोनि थुथुर नोंसोरखौ जों दिनै निमाहा होनाय जानाय नङा Sona!
Hands up! Shala botmas! Hai! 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 Layan nोंसोरखौबो